गते हंगते रेखे आमी हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल रोस्टा ब्रह्म क्रिएशन नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनेलाव आरोबाव गोसो गोथारनिफ्राय खेबसे बराय हरबाय आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं आरो आंबो दासान्दि मोजाङैनो दं लोगोफोर दिनै जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्टआ बैसागु बिदाय फांसन खुंगासिनो दं बेनिफ्राय इलिसा बर' सिंगारा फैगोन बेनिफ्राय दा लकेल मोसानाय मेथाइ खननाय खुंगासिनो दं बेनिफ्राय नोंथांमोना दिन्थिगासिनो दं लकेल सिंगार डेन्सारफ्रा मोसादों बेनिफ्राय नैबे गेवलां मोसानाय होगोन दायो ग्रुप डेन्स बेनिफ्राय नै नोंथांमोना आं दिन्थिहरनि एसे नोंथांमोनहा नायदो हाय फंबाय लोगोफोर नै दिनै फंबाय हरेराबो दंफैयो कालचार प्रग्रामाव बेनिफ्राय दिनै तामुलपुर डिस्ट्रिक्ट बिपिएफआ माने गासैबो हारि माहारि ज' जानानै दिनै बिदाय बैसागु फालिदों तामुलपुराव लोगोफोर बेवहाय गासैबो हारि माहारि ज' जानानै रंजानानै मोसानानै दिनै बिदाय बैसागु होदों लोगोफोर नायलांदो नोंथांमोनहा गासैबो लोगोफोर गासैबो हारि माहारिया ज' जानानै रंजाजोब्बाय मोसाजोब्बाय दिनै गोदान बोसोर बैसागुआ दिनै गोदान बोसोर बैसागुखौ दिनै बिदाय होनाय जाबाय लोगोफोर रंजानानै मोसानानै नाय गासैबो हारिनि मानसि दं बिराद मोजां मोनदों दिनैथ' थांनो हायाखिसै माबायाव थांबाय नोंसोर थांनो बैसागोनि थाखाय दिनै बिराद फुंनिफ्रायनो प्रग्राम दंमोन बे प्रग्रामा दिनै साक्सेस जाबाय जोंहा बेवहाय बोराय बुरिफोरखौ जों दिनै सनमान खालामदों आरो बेवहाय जायनिखि जोंहा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजनाव पास खालामदों बेखौबो जों दिनै बरायदों आरो बयनिख्रुइबो देरसिन दा तामुलपुरनि गौरबआ जाहैबाय तामुलपुरा साइन्स स्ट्रिमाव आसामनि भितोरावनो जों बेवहाय बयनिख्रुइबो बांसिन पास खालामनानै जोङो आसामनि गौरबखौ दा तामुलपुरानो लाबोनो हादों जोबोद बिराद मोजां बाथ्रा लोगोफोर बिथाङा जाहैबाय जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बिपिएफनि प्रेसिडेन्ट जगेन बसुमतारी दा आङो नोंथांमोननो आरोबाव दिन्थिबावनोसै नै गासैबो वार्कार गोजा नै बिथाङा जाबाय बारफुं ब्रह्म बेनिफ्राय गासैबो पार्टि वार्कारफ्रा बेयाव जनानै दं बेनिफ्राय आब' मोजां मोनदोंना नोंसोर मोसामारला मोसादों नोंसोरबो आब'मोनहाबो दा मोनसे मोसागोन ओमफ्राय ओरै जागासिनो दं लोगोफोर
लोगोफोर नोंथांमोननो एसे नायग्राफोरखौ दिन्थिनोसै आं आंना बोराय अबाव जनानै दंथाय नागिरलांसां लोगोफोर मोसानाय डेन्स जागासिनो दासो सफैदों